नाथाय बिथांनि बे रावानो जोंनि थुलुंगा आरो बे थुलुंगाखौनो लानानै जोङो दासिमबो आवगायगासिनो दङ आरो जोङो बिथांनि मुङै खन्थाइ सान खुंनायाव जोङो आखाइजों लिरनाय बिथांनि बे खन्थाइ सानखालि फरायनाय खन्थाइफोरखौ आखाइजों लिरनाय महरै स्केन खालामनाय महरै सान मोखां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म मुङै जों थिलेबलेब मोनसे गांसे बिजाबबो जों दिहुनखांबाय 2021 मायथाइयाव जानांगौ दा बे बिजाबखौ आं दिनै लाबोफानोनो बावबाय हाखु दाखुआव दा आं बेखौ बुंनाया दहाय जोंनि मानगोनां इएमआबो बुंलांदों जे बिथांनि जों दासिमबो बिमुं होनो हायाखै नाथाय जोङो गाम्बारि आइजोफ्रा बिथांखौ जों माबालांखावनो जों सान मोखां होननानै गाबज्रिगासिनो दङ बिथाङा जेरै साना जोंनो दुंनाय होयो थुलुंगा होयो जोदोबनाय गोसोखौ जेरै माने थुलुंगाखाङो बेबादिनो जोंनि सासे थुलुंगागिरि बिथाङा जोंनि अरायबो आंगो जोंनि अरायबो थुलुंगागिरि दा बिथांखौ लानानै लिरनाय दोंसे खन्थाइ बिथां रुंसारि जानायनि सिगाङावनो लिरनाय खन्थाइ बे खन्थाइखौ आं दिनै फरायनोसै खन्थाइगिरिनो गाथोनाव नुजाफैदोंमोन खन्थाइगिरि आराव जाबाय फैदोंनो सोदोब जावलिया खन्थाइगिरि हरनानै जलंगा आराव जाबाय फैदोंनो खन्थाइ जावलिया हान्थिगिरि बे लामाजों मा लाबोदों नों खन्थाइगिरि थफ्लासे मिजिं जिउनि सतबांसा लानानै फैदों ने हाजो खर'नि जोमै दखरसे रानस्राव बालाबारिनो नंगौ मिजिं थायोब्लासो जिउआ रोदोमो खन्थाइ थायोब्लासो गोरबोआ समायो नंगौ मिजिं थायोब्लासो जिउआ रोदोमो खन्थाइ थायोब्लासो गोरबोआ समायो खोलो खोलो बारा मादै फोरमायलाङो गाथोननि गोरबो जायो रंजालि गोसो जायो बोरदावलि सोदोबफोरा रायदावलि आलो गोजोन होसोलायनाय दैथुनफोरा बुंबाय आलो गोजोन होसोलायनाय दैथुनफोरा बुंबाय जोंबो थांफानो नोंजों लोगोआव जोंबो थांफानो नोंजों लोगोआव खन्थाइगिरिया मोखां सोमहाबबाय नाङा नाङा ओहो नोंसोर आंजों थांफायोब्ला सोर रायदावनो गाथोनजों नोंसोर आंजों थांफायोब्ला सोर रायज्लायनो गाथोनजों सोर गेलेनो खोलो खोलो बारजों सोर खोन्थानो आन्दायफैनाय बादारिनो मोनाबिलिनि एबा दै खुंग्रिनि एबा दिप्लाय खुंग्रिनि थं नंगौ नंगौ दैमानाव थायो जिउमा बेखायनोसो गाथोना जायो सिदोमा बेखायनोसो दैमाया थैयोब्ला रेस गालाङो नंगौ दैमानाव थायो जिउमा बेखायनोसो गाथोना जायो जिउनां सिदोमा बेखायनोसो दैमाया थैयोब्ला रेस गालाङो खन्थाइगिरिया हरखाब बुंबाय र' दावराव दाजा नोंसोर खोनासं मेगनजों नाय खोमाजों गोरबोजों साखि समायनाखौ खन्थाइनि दाहारजों हमथा बुब्लिखौ खोनासं मेगनजों नाय खोमाजों गोरबोजों साखि समायनाखौ खारथायनि दाहारजों हमथा बुब्लिखौ फै जों सानस्रिजों गेलेनि आमोल दिमोल फै जों खन्थाइजों सोदोब सोदोब गेलेनि फै खोनासंनि साम' जुनायखंनि दाहा फै खोनासंनि बोहैखारनाय खोस्लिफानानि फेलें हज्रि खावनाय गांसो बेन्दोंनि आवनायनाय एबा थब्ल' बिबारफोरनि एदावलायनाय एबा हांसो सिलारिनि गां खन्थाइगिरिया गोमजोरै बुंबाय बोथोरा रावखौबो नेनानै थाया आरो बुब्लिया रावजोंबो दिदोम जिराया बोथोरा रावखौबो नेनानै थाया आरो बुब्लिया रावजोंबो दिदोम जिराया मानो नोंसोरो एफाग्राब आथाखिथाफालाय आं फैफिनगोन ना नोंसोरनि गेजेराव बहा गालांनानै थांनांगौ जाखो आं नोंसोरखौ एबा आंखौ माबोरै बोराबनो आं सोरखौ अख्रां गंसेखौदि खर' सायाव बयनोबो नांगौ
आंदि गालांनो बायो समायना गाथोन आंदि गालांनो बायो समायना बे बुहुम माबोरै थांफिननांगौ आं दायो फेजेन जायै खन्थाइगिरिनि जिउमा फेजेन जायै खन्थाइगिरिनि जिउमा बोराय रोङै अख्रां गंसेनि हाबिला जिमाय रोङै गोसो थोनायनि सोमोन्दो सोदोब सोदोबजों साजायनाय जिउनि आन्थोरफोर हांखोफोरा ओलोंगियो ओंथि नागिरनानै गुफुर खाखोर जायो उसुखुथु गोरबो जायो गांसे उदां फिरफिल्ला अनजिमा गैयै फैसालिनि हान्थिगिरि आवगायलाङो अनजिमा गैयै फैसालिनि हान्थिगिरि आवगायलाङो जेरै दैमा बोहैयो लैथो फारसे जेरै खन्थाइ बोहैयो गोरबो खंसे एसेनोसै